sak sorirauno chung naye chungbu bari kem thau du phone mato tamoi mole tinie rajbario bung kahama ke tongmai mo jaga o bodima lama rau phaiye bung saya nungye o kha belai ke tu khop त्रिपुरा हासे गनांगै लीलागै मानो वाइ दिल्ली वो थांगै बीजेपी बदलनि सेंट्रल हापंनि लीडर रक बाय ग्रेटर त्रिपुरालेन हायाखेबा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन न तुयै कक सालायना थांगैबो ताबु साक जरा त्रिपुरा सारकनि बागै परमानेंट सल्यूशन नि कक मुसाफानो साजाकलिया हायनि बागै खानाय फासालनि हरो त्रिपुरा मथानि एमएलए तै एमपीसी रक न तुयै मानिक्य कोर्टो आचुगै कक साबलाय मानि यागुलो बेलेखनो बयार कुतुं सिपसाका त्रिपुरा हासे गनांगै त्रिपुरा सारकनि बागै चाया नंयावै अकबुकजा खलायै चबा खलायनानि फारांथि साका बुबाग्रा तै फाइनाय 28 फेब्रुवारि सालमारिओ हाथाय कतरो हांगार स्ट्राइक आसुंना बागै फारांथि साका बुबाग्रा अकक खनामा लगलगिनो बरमुरा हाथाय कतरो लाहार कासुना बागै थायनायना थाङै सगैया इएम सुहेल दाबरमा बाय इएम बब्रन्जन रिया तै लुकुरगनि बसकांगो कक नारंना थांथानि मकल मुक्ति यरजाक इएम बब्रन्जन रिया हासिनि जत त्रिपुरा सारकनो तामको कचारका इएम बब्रन्जन रिया खानायनायदि सिनेमा फ्लिओ सिनबय आसु गमाया गोनां महाराज बारि दुख नांजाखा कारण हिमालय सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट एत दिन चौनो जे महाराष्ट्र बुसुकबार माने सेंट्रल दिल्ली रेंगे एग्रीमेंट खेनानि कक मानी जे साल क्लाउ मा चंनाय सिनि दंखा किंतु बरो चौनो थंगि दंखा पॉलिटिक्स थै दंखा आबन बये चिनी बुबाग्रा वानसुगनायखा एकमात्र चिनी उपायता मावनाय त्रिपुरा सारकनि हामपान्दा ता मावनाय त्रिपुरा सारकनि भविष्यत ता मावनाय एवं त्रिपुरा सारकनि चिनी नेक्स्ट जनरेशन नि भविष्यत चिंता केनो चिनी बुबाग्रा बो डिसिजन मालाखा बुं थैया साक जरानि माने चाया नुयावैनो थांसिनाय त्रिपुरा सारक बये बुं फाइट खेनाय जे बिनि साक बिनि रांमा तंसाङा आबहायखे बुं जत न साख्लै रेखा आबहाय तिनियो चौ मा फाइका ओ जागाओ हाथाय कतरो र फाइये चिनी स्ट्राइक चिनी अन्नसन थेय बरो चौ पूरा रोड ब्लॉक थेन बरो चौ तंनायने जत त्रिपुरा सारक कुसुम माने चां तंनाय त्रिपुरा सारक चौ कोयो चौबाय फाइदि चौबाय सापो चौनो सापोर्ट केदि महाराष्ट्रनि वानसुकमर आमसानि माध्यम जत फाइ महाराष्ट्र नांगौ फाइदि आं आबोनो कोयो जत त्रिपुरा सा सं तंनाय रनो चौ फाइदि चिनि माइ थैनो चिनि अधिकार न चौबो गणतांत्रिक भावे डेमोक्रेसी वे वो चौ आंदोलन थै चौ चिनि माइ थैनो दाबि केलाने आबोनो चिनि मूल उद्देश्य आरमी जत चिनि त्रिपुरा सारनो चौ कोइनाय जे रोड शुधु चौ त्रिपुरा मथा पार्टीया जत जे कोनो पार्टी पक्षेतो निनी भविष्य ता मावनाय निनी फ्यूचर ता मावनाय निनी जेनेरेशन ता मावनाय आबोनो वानसो ये चौ साबुं मा थांलायने आंनि चौ केहानि एगेन्स्ट होया चिनि माइ थैनो चिनि अधिकार न चौ थांये चौ मालानाय आबोसे चिनि वाइचुगो आरमी महाराष्ट्र चिनि जतनि बुफा जतनि गार्जेन चिनि महाराष्ट्र जतनि खासौसा बो चिनि बाये बेले कष्ट बुंखा बिनि साक सरिरावनो चौ नाये चौबु bari kem thau du phone mato tamoi mole tinie rajbario bung kahama ke tongmai mo jaga o bodima lama rau phaiye bung saya nungye o kha belai ke tu khop त्रिपुरा सारकनो कोयो हाइपेदि महाराज ना ग्रुप सुनो हा सार 27 तारिखको के अरो छन् भने चाहिँ सिमता ना लामा बुदा कासने चाहिँ नङे सिमता थङ अब त चुङ पारा नि फाइनाय इनके तो लामा तो ब्लॉक उनसिनाय नो आमी चुङ लामा ब्लॉक थाने उद्देश्य जों चिनि जे डिमान्ड नो चुङ सरकार नो फटौनानि बय चौ र बायदम सुसमा केका जागा कारण के चिनि माइथै तिनि जरावको चौनो रिया बसि क्लॉक मा चौनो थंनि तो मोनबयो आगन बे चौ बरनो आतु सिनाय हिमारा साकामा चौनो मा चौ